थाखोथामाव फरायनाय 9 बोसोर बैसोनि थुनु नार्जारिनि फिसाज्ला खुंगुर नार्जारिया गरफा गरनै बुथुमना दोननाय गासै 10,000 रां गथाफोरखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव सेलेखागुरि सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारिनि अनजालि फिसाजो 15 साननि उन्दै गथ'सानो दान होदों। आखाइयाव हाथियार लाग्रा ULB-नि मुङाव खास्रि बिस्रियै इनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबनाय जोंसार मुसाहारिनि दुखुथिया नखरनि थासारि आरो 15 साननि उन्दै गथ'साखौ बिखायाव गोबानानै दुखुजों मोदै हुगार हुगार गाबनायखौ नुनानै थाजिम रेस्टुरेन्टनि बिगोमा थुनु कुमार नार्जारिया गरफा गरनै बुथुमना दोननाय गासै 10,000 थाखा गथाफोरखौ दिनै जोंसारनि फिसाजोनो थोंजों गथायै उन्दै गथ'सा नायथाव खुंगुर नार्जारिया बिटिआर खुंथायाव थानाय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खामानि मावनाय थांखि आदर्श बायदिखौ मोजां मोननानै दिनै मोनसे समनि तामुलपुर जिल्ला BPF-नि आफादगिरि कच राजबंशी जातीय सन्मिलननि आफादगिरि लोगोसे जानानै थांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय केशव राजबंशीया कुमरिकाटा दुर्गा मन्दिराव जानाय UPPL-नि मेलाव बाहागो लानानै दिनै UPPL दोलोआव हाबफैबाय।